हेलो लोगोफोर नै आङो दिनैहाय लकेल दख'नानि भिडिअ लानानै फैबाय जा गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयैया नायलांबाय थादो मा मा सफायदों आगर गुबै प्लेन सफैदों लोगोफोर ओमफ्राय रलेक्सनिबो गांबासो सफैदों सयखानसो नीलनि ओमफ्राय ब्लेक ओमफ्राय मै कालार ओमफ्राय कफि कालारनि दङ नै कफि कालारनि बियो ओरैबायदि मोजांखा लोगोफोर ओमफ्राय नै बियो जिङाव आगर गोनां गोजानि बियो गोजाथायबो नङा आरोना लोगोफोर ओमफ्राय बे पिंक कालार ओमफ्राय नै बियो बोरैबा जाथि बायदि नुदों ओमफ्राय नैबे पिंक कालार आरोना ओरैबायदि मोजां लोगोफोर जायनो नांगौ थाब थाब अर्डार खालामनानै लादों हा लोगोफोर बेनि अरेन्जआथ' जा मोजां नुदों जायनो नांगौ स्क्रिनशट खालामनानै थाब थाब अर्डारखौ लाहरदो लोगोफोर